बोखाओ मावान सुनाय बर तामसा तामनो स्लायनाय होन तामनो दै बारसा नां होन रोखाब्ला जों बावनो 2018 नि सिमि 2018 नि सिमि बावनो जे इस्तिहार दंमोन एडिशनल मुर पावर खायनाय रोनाय डाइरेक्ट फान रोनाय तांनि रिया सावो एयारपोर्ट नो बीर विक्रमनि मुं खायका महाराजा बीर विक्रमनि मुं खायका मो बागिर कमाय थांगमो विजय रांखल खरबसा सुसु 2008 एमएलए नि फायांके आजरमो सुदीप राय बर्मन मन रवीन्द्र नाथ ठाकुरनि बुमुंगै प्रस्ताव पिसापुर मालिक सरकार सापोर्ट खायो विजय रांखल खरसा दमा बैसा अब तरगैसे ताबो महाराजा बीर विक्रम एयारपोर्ट दंब्ला अब कि बर मुजुंगि रमादिबा मो महाराजा रक स्नामै कांगमाने मोर थाइनि मार मानिसे अब अक कहेसे बाकी बंनि 10 टा इस्तिहार जे कक जक मने तिनि लासक जरा कम साबाय मागलासं सालाय लते हाबलाय 10 टा जे कक जक मने डाइरेक्ट फान्ड नाय मोर पावर नाय एडिशनल तेबो फान्ड नाय लैंड पावर नाय ताबो बेंक थांगा ताबो के विकास देवरं साइदं एडिसिओ बीजेपी फाइके जा आबर नाखौ एडिसिओ মই এডিসি তিরপনি বাকি সিমিয়া আসামও দङ মেঘালয় দङ মিজোরামও দङ বংনি আজাগো বিজেপি নো পাওয়ার প্লাসা বিজেপি নো দিমা হাসাও চাল হই দङ প্লাসা আর খাতাং এরিয়া আসলে বুকামান जोंनो তা ঠগাই যাবাইছিনি जों बुबाग्रानो पयदमा जानाय नरक आनिसे उग्लाव तेव कक सानाय दंख नरक कक खाना नांनाय कक खानादि इउट्यूब नुगै जयनिं नै फेक जयनिं खायमरक ओ करनाफोर ससियेल डिस्टेंस मिलौयै हाजार का बासालाय फट' बय बर गोबां खुलुमार नरक पयथ' ताखायदि जों बुसकांगो बाहायनो जों पावाराव फायनाय आदायसो हायनो जों बुबाग्रानो जेसेबानो चिफ मिनिस्टार खायमोन यागलनो जों जिनि म हा थियजानानि एंनाय अबनो नासिङै जों चिनावग्रार 17-18 बছর लागातार आंदोलन खाय पिटिएडिसि खालामथांमोन अंके जों कि 2 बार 10 बছর बन खायमान लागदिबा मा खायनाय सिनि बसाबति रंनि बागै ताई बारा कक सलिया नंगो जतनो पाइफले हामबायरो आनि ककनर मथाका बुबाग्रा आइ लक्तन तिप्रा मथा पिडाब्ले वाइ तिया बाय लक्तन जों सेपारेट स्टेट जोंनो रेसिडेन्सि जों सानै दङ सेपारेट स्टेट जोंनो दे गेदा तिप्रान जोंनो दे सानै दङ ताबो बीजेपी रो बंनि प्रचार नगबर ताम खलाय गेदा तिप्रालान बियां थांगा गेदा तिप्रालान तिप्रा मथा एडिसि फाइमोन यागलो रेजुलेशन खायो स्टेट तो पास खाय रका नरतांनि ता बावनो पास खाय रहयो जोंसो बंनो सोंजाय बरसे उल्टा न यूट्यूब रगो नुना तिप्रा मथा र बोथारा फाग्यांगे गेदा तिप्रालान बियां नि सोंदि नि साव जों नंनि थानि रि रका जों सानायसे जों रोनाया नक सोरनायब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्ट सोरनाय जोंनो सोंनिबो आसोदा सिनि बर बुकांखा जों मावान संनाय जों साननाय रोनाय नरसे अमरि कसारा जों 1 बोसोर हायसिगां बुबाग्रा मिगानि बागै सभा खायन साय ओइने बरमुरा आसुमानि यागलो बरक सोंबाय कायसे त्रिपाक्षिक चुक्ति इंखा म चुक्ति बाहायनो बरक सोरनाय अलरेडी चीफ मिनिस्टर मानिक साहा दङ विकास देवबर्मा मन्त्री दङ सुक्लाचरण नवातिया दङ होम मिनिस्टार दङ चिफ बुबाग्रा दङ बिके रांखल दङ थांनि सय खालायया सय खालायमानि बास्तबायन खायनि साबा तिप्रा मथा खायनाय जे सानाय जे खायनाय जिनि बरक ताक सालायो म बाहायनो ओ आइपिएफ नि कमाय था बाहाय कमानाय बाहायके कमानाय बुबाग्रा दंसा तिप्रा मथा कमाये जों जतन नरक बरक जों लगिरि दङ बुबाग्रा सिनि बागै साय नोंयाका सामुखाय दङ जों तामनि याकाय दंनाय जों तामनि कमाय दंनाय जों मावान सकनाय ताबो नरक लुकना यूट्यूब रगो स्लायनाय एदिसि हाबां स्लायनाय तामनो स्लायनाय तिप्रासा सिबि स्लाय चालबाय दंमोन वानसा रबाय मिलिवय चालबनानै स्लायनाय अब्ला जों गसिनानै ते बारसा खुमनांगौ आगि जगदीश कमिसननो सामाखनावो को बागानो खुम बारसा गुबार बारसा कासे खुम मोसांगिया माने वानसा तिप्रासा मिलि दङ ना वाहिदा अबाहायनो ताक बीजेपी अबाहायनो जों तिप्रासा सिबि स्लाय चालबाय दंमोन बर वानजिरमनि ओ बीजेपी पार्टी अफिसनि थाखाय चालजानाय दा ए हाय खायदिंका हाय मा खायनाय जों ताव तिप्रासा सिबि स्लाय जों सिनि कक सायमानै दङ आंजलिक
dol যদি kri hengke tini neng boro tiprasa nei kok sai dong senangla kumu awasa anjolik dol no borok anjolik dol hamya chini borok masa musu tongo awa hai tau sikari bipin dewan masong hai agi sibiam khaye lu to goi chawoi tabo BJP thangai tei tiprasa no sekonai nai tongo oba hai tongo bung saya mana sanai politos bo সময় দরবারি বাকি সামন খাইনি ভাই जों गाहाम गायसिनो 2019 सो बरफ थालि फैयो बाहायके मा दङ आं गोबां साना थांगिया गोबां मा गदरा दङ बो फाइमानि या गलो बाहायनो बरो बुवाग्रा दलाय जुनालनि चेयारमेन रेखा बुवाग्रा बरो हामजागो बो करि हिनै बो खलसा सुगिया नुखुनि बरक नै बरो हामजागोनि या गलो बरो जुनाल चेयारमेन रेखा दुर्नीति खालायै गारि गुरा पायै तामंखा सेसा देव कक गोबां दङ साजागिया कग्र आबा हायनि बरो जुनाल चेयारमेन कारिमा रेखा तावखे BJP थाङै सुसाजा गान सेरसाब सारसाब सावला हा